जाथ'वाखैनो माबानो ओइ हाथायाव मोनसै आरो अर्डार होबाबो मोनो बोगोरि जादों माबा माबा जाना गुफुर गुफुर बारा मोनजोबाखै थाइसेनि मोनदों आरो बै नामाव दामाने नैबे गेजेर नांबासो थारमाने मा जोहां जोबाबासो मोनगोन बेलेग गाहायावनो थायो जानोसो लिंगोनमोन जाबायमोन मालाय गोजों गुफुर जा खायमाखा जानो ना गुफुरासो जाबाय गोजों गुफुरा जादों आरो